मर्निं लोगोफोर। गुड मर्निं एभ्रिवान। नै जोंना दिनैहाय माबा मोसौ थुखैनो दिनैहाय मोसौ जोंना थुखैनाय नै दिन। मोसौथ' गैयानो जोंहा, बोरमाखौनो थुखैनोसै। नैया आं माला बायदिसिना सुना मोसौ लाखाबाय। बोरमा थुखैनोसै। मोसौ बोरमा थुखैनोसै जोङो दा। लोगोफोर, नायलांदो। नै हाग्राबारि दैमायाबो थौदो, मोसौ बोरमा थुखैनो फैदों लोगोफोर। थाथार। फरायना दंनायखौ हगार हरनांगौ। हो? बेमार आजारखौ लाङो। ओमफ्राय गोदान होनांगौ आरो नों। गानहोनांगौ आरो। बोसोर जोबथारनाय गुरु मोसौखौ थुखैनाय जानोसै दिनैहाय। दिगल पात लानानै दिनै थुखैगोन मोसौखौ। गुरु माबा बोरमाबो मोसौबो दिनैहाय फालनखौ खालामगोन। बिदिनो बोसोराव जि दिनै नियम फालिनाय दं, बेखौ जोङो दिनै फालिनाय जानोसै। गुरु आनान गसाइनि गुरुनि गेजेराव दिनै दिगल पात लानानै मोसौखौ बुनाय जानोसै। এই দীঘলতি দীঘল পাত গরু কুমার জাত জাত, তই হবে গাই গরু, তই হবে আমার গোহালের I গরু, তই হবে গাই গরু, আমার গোহালের I গরু। দিনে দিনে বাড়িয়ে যা, বছরে বছরে I গরু, বছরে বছরে বাড়িয়ে যা। তই হবে হলুদ গরু, তই হবে গাই গরু, তই হবে আমার গোহালের I গরু। এই আরাম মতে খোৱাবি, আরাম মতে এই ৰাখিবি। বেমাৰ আজাৰ গুচি যা, বেমাৰ আজাৰ গুচি যা, কৰোণা বেমাৰ আজাৰ গুচি যা। নতুন বছৰত আমি বছৰে বছৰে আমি। नै दा आदैनि मोसौ थुखैनाया जोब्बाय। दानिया बोरमाखौ थुखैसिगोन आदैया। আदैया मा मा মন্ত্ৰ ৰাইখোথাই কৰি আছে। আৰু আমাৰ ইয়াতে এয়া ভণ্টিজনী চাকি বন্তি জ্বলাইছে। নিয়মটো কৰি আছে। আমাৰ খুৰাই এতিয়া এই ছাগলীবোৰক মানে আৰু আছিলে, মানে ইহঁতক ধৰিব নোৱাৰিলে, সিহঁতে বহুত মানে পথাৰত ঘাঁহ খাবলৈ গ'ল। अ नै जोंना बोरमायानो थुखैनो दुगैनो गिनानै खारनानै आरो दासो बोनानै लाफिनबाय सिस्टारा। नायलाय बोरमाफ्रा जि। जय बोसोर गोदाननि जय। बोसोर गोदान मोनलांनायनि। ॐ शान्ति। बेमार आजारफोरा थांनायनि, बेमार आजार जायैनि मोसौ बोरमानि बिबार माला गानहोनोसै। बोरमाखौ बुगोन जात जात। नों जादों न'नि बोरमा, नों जादों न'नि आइ गोनां बोरमा, बोसोरे बोसोरे बारायनानै था। दीघल पात बिलाइ गोलावजों बुदों। नै बोरमानो बिबार माला गानहोनोसै मासे मासे। नैथिं लाबोदो, नङा बोरमाखौ नैथिं लाबो लाबो। र' र' मा र' दे। बोरो बिबारनि मालायालाय? बेयावनो। दे नै आंबो दोंसे गानहोनोसै। नै माथो गजोबबायसो फान्थावाबो। नि माला पिन्धाइछु देই, र र र र। माला पिन्धाइছো, माला पिन्धाइছো, माला फुल माला। माला पिन्धाइछु देই, र अ, बास। ना फोथा होनोसै। मा होनो? আজি পঠা দিব, দাগ দিব, আজি দাগ দিব। গা ধুৱাই দিছে না। ছাগলৰ এতিয়া গা গা ধোৱাৰ ধুৱালো, গা পাছত। ধোৱাৰ পিছত মালা পিন্ধালো, এতিয়া দাগ দিব। থাপেবো। হ'ব দে, এই বাচ্চাবিলাক দি গৰু ধুৱালো। এতিয়া মানে আমাৰ খুৰাই তাৰমানে এতিয়া এই কিবা মানে ঢেকীয়া শাক আৰু এই তিতা সেইবিলাক বিচাৰিব এতিয়া জংঘলত। এতিয়া আমাৰ খুৰাৰ লগত আমিও গৈ আছোঁ। नै लोगोफोर, दा फुंखा जानायनि थालिर फस्लाबो जायो नालाय मोसौ बैसागुआव। दा नै फंबायखौ दाननो होननो नागिरदों आङो। थालिर फस्ला नै दाननो फैदों। ये बाला ये दिंखिया खागासिनो, नै दिंखिया खिफि बेन्दों। दे ए जों माबायावनो हाग्रा बारियावहाय अन्थाइ बाजाब खानो थांबाय। मैगं खानाया जाबाय, थांनोसै। जाबाय। दानिया। जोंना दा आरो बाजाराव थांलायसै जोङो। हाथायाव थांलायसै दा जोङो। गाबोननि थाखाय, गाबोन मानसिनि बैसागु नालाय। दिनै मोसौनि बैसागुखाय बेखौ जानोसै। खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो। बयनिसिमबो दिनै गोदान बोसोरनि गोदान बोथोर मोननायनि बयनिसिमबो खुलुमहरनाय बाहरनाय थाबाय। दिनै गोदान बोसोरनि सेथि खालार खालि एसे जोङो न'खरनिनो गासिबो आइ आबा बिमा बिफा गासिबो मादै आदै मादै। आयं आयंमोननि थाखाय गासिबोनि थाखाय माने एसे मान होनो नागिरदों, जोङो मान बावनो नागिरदों। बेखौनो दिनै जों एसे भिडिअ लानो नागिरदों गोदान बोसोरनि। जोंबो जोबोद गोसोखौ माने मोजां नांदों गोदान बोसोर मोननायनि थाखाय। दा बेजों लोगोसे जोङो मान होनो थाखाय आयं आदै मादैमोनखौ होनो थाखाय दा भिडिअखौ एसे लानो नागिरदों बेखौ। आदै। रेडिखा दिनै आयं आदै मादैमोना माने जिरायनो। गासिबो जिरायनानै दंजोबखायो। जोङो न' मोनफैबाय। आदैमोनखौहाय आदै आबामोनखौहाय जोङो दा एसे खुलुमस्रांनोसै, मान बावस्रांनोसै एसे गोदान बैसागुनि। होमबा लोगोफ्रा नायलांदो। जों दा नै आबानो, नैबे जोंहानि आबा, जोंहानि आंनि फादार बियो आंनि आंनि आबा। आयं जायो नै आब'नि बिफा असे लोगोफोर। आबानो। बोसोर गोदाननि। बोसोर गोदान। बोसोर गोदाननि। आदै जोंनिया आर'नाइ नैबे आदै नैबेयो फादारनि उन्दै ललित बोसोर गोदाननि। ब्रह्म आदैनि मुङा। गोदान बोसोरनि। गोदान बोसोरनि। औ मादै माबा गोदान बोसोरनि आदै। दे। दे। बाबो जेरैबाबो औ। जोङो दे मादै। सुखि सन्तसै औ। मोखां नायलायनानै औ। रायजो मोनजालायनांगौ। जोङो बयबो उन्नति खालामनानै जानांगौ। नांलाय खमलाय जाहाथे जाया, जाहाथे चिरदिन जोङो मिलि जुलि रंजा रंजा अनलायनानै जोङो जाहाथे फिसा फिसाजो बा बियादै फिसा जोङो जमा लोगो जानानै दिनै थाफैदों। दिनैहाय भिडिअ देखायदों। दा बिनि गेजेराव जाहाथे जों उन्नति खालामनानै जानो हायो चिरदिन, जाहाथे नांलाय खमलाय जाहाथे जोङो राम राम मिलि जुलि जानो हायो। बिनि थाखायनो आङो दिनैहाय बोर सारस्रिबाय, जाहाथे राम रामै थांनानै थायो फिसाफ्रा। जै जाथों फिसाफ्रा जै। रंजादो बिमा बिफा ज' ज' लोगो फैदो फै आदैमोन आबामोन फैदो मादैमोन मोसानोसै ज' ज' मोसानोसै। लोगोफोर दा जोङो गामियाव माने आयं मादै ओमफ्राय आनै दङना, बेयाव थांनो नागिरदों। दा जोङो मानहैनो थांनो नागिरदों। आनै जोंहानि सबसे देरसिन आनै बियो, बेखौहाय दा नै गस्ला गांसे होनानै खुलुमबाय। नै जोंहानि आदैया आरो सासेबाव नै गामिनि एकदम गामि गेजेरनि आदैया नै मुरब्बि जोंहानि आदैया बेनो। दा आदैखौ जोङो आर'नाइ गांसे होनानै खुलुमस्रांनोसै एसे। दे। दे आरो नैबे सबसे देरसिन आयं जोंहानि, बेखौ दा जोङो ब्लाउस गांसे होनानैहाय गोदान बैसागुनि खुलुमबाय। बिफानो आर'नाइ गांसे होनानै खुलुमबाय। हनै आंनि आदै जायो बिफा बेनि। ओमफ्राय दा जोङो गासैबो आदै मादै जोंहानि गासिबो माबाफोरखौ खुलुमनानै फैजोब्बाय जोङो दा। ओमफ्रायो दा सिस्टारनाव दङ नै। ओमफ्राय सिस्टारा मा होनो खोनासंदो लोगोफोर। दा नै दिनैनि बैसागुनि सेथि बैसागुनि गोदान बोसोरनि बैसागुखौ जोङो जिखिनि फालिनांगौ, जिखिनि फोरबोखौ खुंनांगौ बेखिनिखौ खुंबाय जोङो दिनैनि सेथि बैसागुखौ। बिदिनो गिदिरफोरखौ खुलुमहरबाय, मान बावहरबाय एसे। बेजों लोगोसे दिनैनि बैसागुआ मोजाङैनो बयनिसिमबो थांबाय होननानै आसा खालामो। दा बेखिनियावनो दोनथ'नोसै जोङो जोंनि भिडिअखौ। अब्लालाय लोगोफोर। आरोबाव खनसेबाव फिन जोंनि लोगोनो। आरो खुलुमहरनाय हरफिनबाय। जोबनाय जाबाय। बेनिफ्राय दोनथ'नाय जाबाय। जोबथायाव लोगोफोरा मोजां मोननानै जुदि जोंनि भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला साबस्क्राइब, शेयार आरो लाइक खालामनानै होदो। जों बुंनायबो जादों लोगोफोरखौहाय दे हेल्प होलायनानै दावखोलांनो हायोब्ला मोजां होननानै सानना लायो जोंबो। दिनैनि भिडिअखौ बेनोसै, बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। थ' होमबा बाय। Bye bye. See you. See you. बयनिसिमबो। बयनिसिम फिन बावहरफिनबाय।